लानानै फैदों बेखौनो खोनासं नोंबो दानि आं गुबै खोथाखौहाय नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों माने ओरैबायदि लोगोफोर माने उपेन्द्रनाथ ब्रह्म दावराव देख्रेब नार्जारि सारनोहाय सिमाङाव फैनानै सोबनायदों जाहैबाय बे भुंखा होननाय जायगानि 10 जन आइजोफोर जायफोर जिनाहारि खालामजानाय बै समाव बिथांमोनहाय दख'ना गांफा गांफा होनो थिनफैनाय बे खोथाखौ सारा फोरमायदों बेजों लोगोसे नैबे दख'ना गांफा गांफा होनांगौखौहाय दायथ' लादों एबा हेफाजाब होदों एक्स भलेन्टियार फर्स होननानै बुङो जायखौ बे बिथांमोन आरो खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ आङो जागायबाय नैबे थुलुंगाफुरिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै हाखरनिफ्राय नैबे भिडिअखौ लाबोनो थाखाय आं बिराद फुङावनो न'निफ्राय ओंखारनानै दा अराउन्ड 7:30आवहाय आङो बङाइगाव साफागुरि मोनफैबाय आदा उफ्रिया फनखौनो दैखांनो रोङाखै माने आरो नायहैनो मा खालामनानै दं नायहै दाबो सिखाराखै नै मानसिया मैथो बिदि जायो मानसिया आये गैलेले नुबाय फुङाव आंखौ माबायाव लेंहरग्राया 8टायाव सहैनांगौनो दाबो गैया बिदि जायो इदि जायो माने इदि जायोब्लाबो जायखिया जों ओंखारबाय जोंहा जितु फिक्स प्रग्राम थाखानाय हिसाबैहाय फुंनि समाव आदा उफ्रिखौ हाखु दाखुयै फोजानानैहाय जाहोयै लोंहोयै लानानै ओंखारबाय बेबायदि आरो दा नोंथांमोनहा टाइटलाव नायना एसे मिथिखाबाय दिनै मा जानो थांगासिनो दं दा एसे माने जास्ट एसे जकिं टाइप जादों नाथाय नै एबारनिफ्राय जासिगोन सिरियासआ नै एबारनिफ्राय जागायसिगोन नैबे जोंनि मा होनदोंमोनलाय बेखौहाय BMW इन'भाखौ अभारटेक खालामग्रासो BMW अब्ला जोङो आवगायबाय लोगोफोर भिडिअ नैबेनिफ्राय सिरियास जाबाय सिरियासआ बेनो बै समाव बर' सोमावसारनाय एबा बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आमोलनिफ्रायनो जानजि खाफ्रानानै जुजिजेननाय माखासे आइजोफोर दङ नाथाय गावखौनो बावसोमनायनि उनाव बिसिनि थासारिया मा जानानै दं माबोरै दं बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलाङोब्लानो मिथिलांगोन अब्ला लेट्स गो दा मोनफैबाय क'क्राझारनि फाग्ला बाबा ना माबा होनोनो बैलाय बेयाव मन्दिर दंना नै बे एसे मुंदांखा बे जायगायाव दा नैबे आंनि गारिखौ नैबेयाव दोनथ'बाय माने आंनि गारिया एसे बोरायद्रायबाय नालाय लामाया एसे गोजान ना नै बेफोरबायदि गारिजों आवगायसिगोन आरो हयथ' गाखोनांगौआ बेयावनो ना चलो होमब्ला नैबेजों आवगायसिगोन आरो दा जोङो बर'नि मोनसे जारिमिनारि जायगा गाफुरि दतमा बड'लेण्ड अब्ला जोङो सिङाव हाबनो नाजाबाय हाबाफारिखौ बेयावनो लाजोबदों नामा बेयावनो ना दा हाबाफारिखौ बेयावनो लाजोबदोंनो नोंथांमोना नायलांब्लानो नुगोन बुजिगोन दिनै वेलकाम टु थुलुंगाफुरि बेनिफ्राय बिनि अपोजिटआवनो दङ मोनसे UN एकाडेमि दतमा बेयाव मोनसे स्कुलबो दङ अपोजिट साइडआव बेनिफ्राय ओरै जाहैबाय मेन गेट दा जों हाबलांनि जों एन्ट्रि होबाय बेखौ जोङो मोनसे गोथार जायगा होननानै बुंनांगोन दा नैबेवहाय बै समाव बड'लेण्ड मुभमेन्ट एबा आबसु आन्दलनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय समाव जिनाहारि खालामजानाय जाय बर' आइजोफोर बिथांमोनखौ दिनै मान बावनो सिगांदों बेखौ दैदेनदों मानगोनां सार दावराव देख्रेब नार्जारि नोंथांमोना सोरबा फैबाय जानो हागौ सोरबा फैफेराखै जानो हागौ दा आं ओंखायनो नैबे साराउन्डिंखौबो जायगाखौ एसे आं नोंथांमोननो दिन्थिबाय नैबे हाबाफारिजों लोगोसे नैबे पार्कआव जिहेतु आंबो फार्स्ट टाइम बेवहाय बे हाखर एबा फबनाय जायगानिजों लोगोसे नैबे बाउन्डारि एबा सिङावहायनो बेफोरबायदि माखासे साजायनायखौ जों नुनो मोनो नैबेनो जाबायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति दा नै बेनो नै जायगाया नै बेबायदि पिंक कालारनि आर'नाइ गानहोनानै दोनदों नैबे माखासे लिरनायफोर दङ नै बेनिफ्राय ओरै नायोब्ला नै बेबायदि मोजां जायगा गाहायाव गांसोफोर बेनिफ्राय सोरगिदिं जायगा बेबायदिनो बिबार बिफांफोर नै बेनिफ्राय बैजों दङ नै मोनसे दलां नै बेबायदि जों गुवारै मिथिसायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनाखि मोनसे आवाज लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो यस बे हाबाफारियावनो जोंहा बिग्राय सार गोजोन्थों सार बिग्राय सारा नैबेयाव हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो साराबो देंखोनि राजाबि थानाय हिसाबै प्रग्रामा आरोबाव साबसिन जासिगोन दिनै मोजांथ' मोनदों बेयाव स्पेसियेल दोंसे गुरु आंनि गुरु फुंखा महिलारि बिथां दानि बिसानि गोदानै दाजानाय प्रेसिडेन्ट
बिथांनि लिरनाय दोंसे गान रोजाबनो आखायाव लादों दासिम रोजाबनो मोनथ'वाखै बेयो बिसेसकरि बे 12 नम्बर भुंखा गामिनि 10 साजोन बर' आइजोफोर रेप जानायनि सायावनो बेस खालामनानै बिसोरखौ गासै लानानै माने बर' बिमा होनहैनाय जादों आरो दा बे एसे स्पेसियेल जागोन आरो बे गाना बुहुमखानि आइजोफोरखौ फोरमावनो थाखाय बिथांमोना फोरमावनो रेडि जाना फैदों अब्लानो गहैदों दा बंसुआ जोमग्रा फां फां होननानै लाना फैदों दा बिसोर बिथांमोनाबो अजानो बावथिंसै दा दुखुथिया न'खरनि बेवहायनि दा बेवहाय थागथियारि जागासिनो दं बेनिफ्राय हरैहाय माने फुजा होनो थाखाय माने फुजारिफोर होननांगोन बिसोरखौ अजा होननांगोन बिसोरखौ लानानै फैखादों दा बिथांमोननि गेजेरजोंनो बे हाबाफारिया जालांगोन आरो बेबायदि 10 जन रेप जादों बे 10 जन रेप जानायफोरनो गांसे गांसे दख'ना होनो थागथियारि जानानै माने फुजा होजेनबाय ना मा होनांगौ जाखो फुजा होबाय दा रायफोदगासिनो दं रायफोदनाय हाबाफारि खालामगासिनो दङ अजाबो दं दौरिबो दङ बेयाव दा रायफोदनाय हाबाफारि नोंनि दिनैहाय दावराव देख्रेब नार्जारिनि सिमाङाव दिनै बोसोन होनाय फोरमायनाय बायदियैनो दुखुथिया बर' आइजोखौ नोंनि दरखंसिम लानानै फैदों बेखौनो खोनासं नोंबो गोसो गोजोनै बिथोन होनाय बोसोन होनाय बायदिनो हाबाफारिखौ दिनै मावफुंसारनानै होबाय बेखौ महाय बावगोन नामा बिबारखौ बेयावनो बावहरगोन दोंसेनो नामा इलाय बर' आइजोफोरनो माबा ओंथि दं बेयाव दोंसेनोथ' नङा बाहाय नयथा होदोंना थांना थानो हानाय मुक्तिखौ माने 10 जन आइजोफ्रा बेखौ दोंसेयैनो बावगोन ना ओमफ्राय बे खुन्दुङा खुन्दुङा दङ 9था खुन्दुंजों जमा खालामनानै दोंसेयैनो बे 10 जन आइजोफ्रा बे 26 आरो 27 जानुवारि हर बे हर बयनिख्रुइबो खोमसि आरो गोलावसिन हर बर' हारिनि खाफालाव सोमावसारनाय समनि बर'नि जारिमिनाव अख्रां रायजोनि हाथरखि रिथि रिथाव अलंबार खोमसिनि रानि अखाफोर गावदां थाखोमादों लाजिनानै सहायनो हायैयाव बैसोमुथियाबो हांमा सोरहाब जिब जुनारनि हख्रावनाय बिथांनि बिलाइ बिलार ज्रय सिरिनाय बारहुंखा नोंनि गाबख्रावनायाव मेगन गोसा लांसुनिया हथसुरिया अगेन आसाम पुलिस जुनाद आखुनि नोंखौ अगेनै बिखा खामहाब खास्रि बिस्रि खर' सुबाव हे बर' बिमा बारहुंखा निमाहा होनो नोंखौ हारिया सिबिनो रोङाखैब्ला हारि अनफावरि थार जांख्रियारिफोरा बावाखै बावनाय नङा नोंखौ अराय बर'नि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरजाथों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों नै बाजै मादै आब' रोखोम बे जायगानि गोजाखाने खिन्थु नैबे जोंनि जायगानिमोन जाहैबाय आरो नैबे आब'आ खैला मिलानिमोन बेयाव हाबा जाफैबायनो ओरैबो दंबावो नै बेबायदि नोंखौ होनखायाखैना दे दा बयबो बेयाव सफैनाय बाहागो लाफैनाय बयबो बिबार बावनाय हाबाफारि दा भिक्टिम्सफोर जायफोरा माने जिनाहारि खालामजानाय बर' आइजोफोर बिथांमोना बावखांबाय बिथांमोनखौ आङो दिन्थिनो हायाखिसै आरो दिन्थिनो उसुबिदा दा बे गासै बाहागो लाफैनाय सुबुंफोर बावगासिनो दं
नैबे आबै बुरिया जाहैबाय नै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुदोंमोन दा बिथांखौबो लिंहरदों बे हाबाफारियाव आरो मान बावदों नै बेलाय अब्ला आंबो मान बावदिनि फार्स्ट टाइम फैदों फार्स्ट टाइम दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मान बावलांनाय बिथांनि गोथै सालियाव जै बर' हारिनि जै बर' हारि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाथों बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रायजो राजानि गोजोन्थों दा बिथांमोननि आखायाव नोंथांमोना नुबाय नै दा आखायावहाय बिसोर दख'नाफोरखौ मोननो हाबाय बिथांमोननि मोखांखौ आं दिन्थिनो हाले आरो जों भिडिअखौबो बेयावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दं बे बार'बुंका होननाय जायगानिफ्राय मोनसेबाव भिडिअ फैगासिनो दं नोंथांमोना नेनानै थादो बेनिफ्राय नैबे थुलुंगाफुरियावनो नैबायदि लान्च ब्रेक टाइमावहाय नैबे खाथिनि स्कुलनि बेबायदिनो ज' ओंखाम जाहोफैयो नै जोबोद मोजां बेनिफ्राय नैबे बिल्डिङाव मा खालामो मिथिया नै बेबायदिनो हे बाबु ओंखाम जाबाय ए जाखांबाय ने दा नै बेबायदि ज' जाफैयो आरो ओंखाम सिङावहाय जायगाबो मोजां ना जोबोद मोजां ओंखायनो बेबायदिनो